माबा मोनसे अशान्ति परिबेस जायोबा मोनसेल' हारिया खहा जाया फारनैथिंबो गोबां खहा जायो दा खहा जानायफोरल' नङा दिनै सोलोंथाइ भाबैबो हयथ' आख' फाख' जागोन माखासे जेंनायाव गोलैगोन जिहेतु मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि जितु एग्जामफ्राबो फैगासिनो दं गतिके प्रसासना जितु दायित्व लादों दिनै एसे बाख्नायथाव दा ससियेल मिडियायावथ' जोंबो नुदों माखासे बोरला थिर माबा माबि लानाय हयथ' बेफोरखौ जुदि जों सावरायलायबाय थायोबा बिसोरनि सायाव माबादि माबा लानांगौ सरकारा निस्सय लागोन आरो लानोबो खावलायगोन बिदि सोरबा जुदि दा ससियेल मिडियायाव जुदि गाज्रि रोखोमै पस्ट होयोबा गाज्रि रोखोमै बुङोबा बेखौ आयेननि भाबै बेबस्था लागोन आरो लागासिनोबो दं माखासेखौ आरो बिसोरबो बिदि जुदि जोंनि जायगानि जिबिलाक सावथालिफ्रा जुदि बिदि वार्निं होनाय माबा होनाय बा जोंनि बर' मानसियाबो सोरबा वार्निं होदोंबा बेफोरखौ थारमाने दबथायनो थाखाय सरकारा बेबस्था लानांगौ होननानै जोंनिफ्राय खावलायनाय थागोन दाख्लै थांनाय 19 जानुवारि खालि जिहेतु सिखना राजा बिस्मित बसुमतारी मोनसे खामानिनि थाखाय स्करपिय' गारिजों फैबाय थानायाव बिथांखौ दुथांफ्रा बेंसनानै जितु गारि एक्सिडेन्ट जानायाव लोगो लोगो बिथांखौ बुग्लि सुग्लि खालामनायाव जायगायावनो बिथाङा थैयो बिथां थैनायनि उनाव माखासेखौ हस्पिटालाइज जायो गोबां जोखोम जायो आरो जाथायखौ जाय खालामदों बे खोब सोंखारि जाथाव आरो बे खोब दुखुनांथाव जाथाय जादों दा जायफोर मानसिफ्रा थारमाने आयेन कानुनखौ मोजाङै मिथिजोबा जिहेतु माबा मोनसे दाय जादोंब्लाबो पुलिसनो सोमजायनांगौ जिहेतु मब लिंचिं केसाव गोलैयो दा जेसेबांनाखि 18 जन हमदों जों आफादनिफ्राय बेखौनो खावलायगोन खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय गोरानिफ्राय गोरासिन बिसोरखौ नांगौ बादियै साजा होनांगौ आरो खावलायनाया बेनो जिहेतु बिटिसिआव मोनसे सान्थि परिबेस फैबायमोन दाख्लै जिहेतु हरखाब जाथाय जाबाय बेथ' खोब दुखुनांथाव जिहेतु जाबाय जाथाया आरो जाहाथे जि जाथाय जालांबाय बिनिफ्राय आरो बाराया आरो जिहेतु सान्थि मोनसे परिबेसा दिनै मोनफैबाय बे सान्थि परिबेसा दिनै आवगायलांनांगौ होनना जों खावलायगोन मानोना होनना बुङोबा माबा मोनसे अशान्ति परिबेस जायोबा मोनसेल' हारिया खहा जाया फारनैथिंबो गोबां खहा जायो दा खहा जानायफोरल' नङा दिनै सोलोंथाइ भाबैबो हयथ' आख' फाख' जागोन माखासे जेंनायाव गोलैगोन जिहेतु मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि जितु एग्जामफ्राबो फैगासिनो दं गतिके प्रसासना जितु दायित्व लादों दिनै एसे बाख्नायथाव आरो जिहेतु आसस्त' खालामदों मानगोनां बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङाबो जे सान्थि परिबेसखौ लाबोनो थाखाय नाजादों आरो गुबुन आफादफ्राबो माहारियारि आफादफ्राबो बेयाव जिहेतु हेफाजाब होदों बे हेफाजाब होनाय मथे जितु सान्थि परिबेसा फैबाय बे सान्थि परिबेसा अरायथानि थाखाय गोजोर जाथों होननानै जों मोनसे मिजिंथिदों दा ससियेल मिडियायावथ' जोंबो नुदों माखासे बोरला थिर माबा माबि लानाय हयथ' बेफोरखौ जुदि जों सावरायलायबाय थायोबा बिसोरनि सायाव माबादि माबा लानांगौ सरकारा निस्सय लागोन आरो लानोबो खावलायगोन बिदि सोरबा जुदि दा ससियेल मिडियायाव जुदि गाज्रि रोखोमै पस्ट होयोबा गाज्रि रोखोमै बुङोबा बेखौ आयेननि भाबै बेबस्था लागोन आरो लागासिनोबो दं माखासेखौ आरो बिसोरबो बिदि जुदि जोंनि जायगानि जिबिलाक सावथालिफ्रा जुदि बिदि वार्निं होनाय माबा होनाय बा जोंनि बर' मानसियाबो सोरबा वार्निं होदोंबा बेफोरखौ थारमाने दबथायनो थाखाय सरकारा बेबस्था लानांगौ होननानै जोंनिफ्राय खावलायनाय थागोन मानास पाब्लिक स्कुला गुन गोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9 सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै 2026-27 मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं। गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे तितागुरि मानास पाब्लिक स्कुलाव बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंलिश स्पिकिं एनवायरनमेन्ट आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं। फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों गोबां मोजां खाबुफोर दं जेरै यगानि खाबु आरो हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थानायनि थाखाय सेपारेट हस्टेलनिबो खाबुफोर दं। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय थोंजोङै नैबे 60008532886000489621 आरो 9101008849 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।